खुलुमबाय बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं संसार बरुवा गिबियावनो दिनैनि मोसौ बैसागु थामहिनबा गोदान बोसोर रंजालि बैसागुनि थाखाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'निफ्राय गासैनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोबाय दिनैनि गाहाय रादाबाव दं सेबाया बर' बेजोंनि थाखाय आलादा गाइडलाइन फोसावदों गिबि मन्थ्रिया बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों महाजोदा बिसायख'थि आय'गनो गोसोखांलाय गथायदों गुबुन रायजोनिफ्राय आसामाव फैनाय उरां दावबायारिफोरा कभिड टेस्ट खालामथारनांगोन सुशील चन्द्र भारतनि गोदान चिफ इलेक्शन कमिशनार महरै बिबान लाबाय जेननायनि उनाव हेंथा दोलोआ इभिएमखौ दाय दा हमथों बुंदों हेमन्त देहानि गोदान जायगायाव हाबसोना दं कर'ना दायो आरटिपिसिआर टेस्टजोंबो हमदां हायाखै जोबथि अभार्सआव मेचनि हरखाब सोलायनाय रहित शर्माया फोरमायो केकेआरआ मानो जेननांदोंमोन पट्टानि शुटिंखौ दोनथ'बाय पत्रलेखानि बिफा अजित पलआ गैलिया दानिया आबुं रादाब बर' बेजों 6 शिड्युल ओनसोल आरो बराक सेरफांनि थाखाय बर्ड अफ सेकेन्डारि एडुकेसन आसाम सुंद'यै सेबाया गोदान गाइडलाइन फोसावदों असमिया आयदाखौ फराफारि महरै लाथारनांगौनि सायाव सेबाया बे गोदान गाइडलाइनखौ फोसावदों सेबाया फोसावनाय बे गोदान गाइडलाइननि गेजेरजों बर' बेजोंजों लोगोसे 6 शिड्युल ओनसोल बराक सेरफांनि फरायसाफोरनो मेट्रिक आनजादनि थाखाय अपसन होदों सेबानि नैथि अपसन बादियै जुदि सोरबाफोर फरायसाया असमिया आयदाखौ एमआइएल एबा इलेक्टिभ साबजेक्ट महरै मोनसेबो लाया अब्ला असमियाखौ उफेरा आयदा महरै लाथारनांगोन बे बिथिङाव फरायसाफोरनि गासै आयदाया मोनस्नि जागोन नाथाय बे उफेरा आयदानि नम्बरखौ सरजाबनाय जानाय नङा फरायसाफोरा स्निथि आयदा एबा उफेरा आयदानि थाखाय आलादा मार्कशीट मोनगोन बे उफेरा आयदायाव 45 जौखोन्दो एबा बेनि बांसिन नम्बर आवथायनो हायोब्ला फरायसाया गुबुन गांसे आलादा सार्टिफिकेट मोननो हागोन मख'नो गोनांदि असमिया आयदाखौ बेबादि जाबसिना होनायाव बर' बेजोंनि फरायसाफोरा जोबोरैनो गोनो गोथो आरो जेंनायाव गोग्लैना रोखा मख'नो गोनांदि असमिया आयदाखौ बेबादि जाबसिना होनायाव बर' बेजोंनि फरायसाफोरा जोबोरैनो गोनो गोथो आरो जेंनायाव गोग्लैगोना रोखा असमिया आयदाखौ बर' बेजोंनि फरायसाफोरनि सायाव बेबादि जाबसिना होनायनि सायाव बर' थुनलाइ आफादा आरो एबसुआ माबादि राहा लायो बेखौ समाजसो मिन्थिसिगोन गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाला रंजालि बैसागु फोरबो आरो असमिया गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ आसामनि रायजो राजाफोरनो बावहरदों दिनै गांसे प्रेस बिबुंसारनि गेजेरजों गिबि मन्थ्रिया बैसागु फोरबोखौ लोब्बा लाना गावनि गाहाम हामलायनायखौ रायजो राजाफोरनो हरदों बेजों लोगोसेनो गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदनि थासारियाव कर'नानि माखासे गाइडलाइनफोरखौबो मानिनानै बैसागु फोरबो फालिनो आरो रंजानो थाखाय गिबि मन्थ्रिया रायजो राजाफोरखौ खावलायो मख'नो गोनांदि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिटिसिनि गाहाय प्रमद बर' आरो बिटिसिनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारियाबो रंजालि बैसागु फोरबो आरो असमिया गोदान फोरबोखौ लोब्बा लानानै रायजो राजाफोरनो हामबाय हरदों बर'नि माहारियारि आफादफोर फारियै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बर' रेबग्रा जथुमखौ लाजेननानै गुबुन गुबुन बर'नि माहारियारि आफादफोराबो रायजो राजाफोरनो बैसागु फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरदों बावैसो जानानै थांनाय आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननायनि सिगां आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गनि सेराव महाजोदा साफिदों आरो माखासे दाबिफोरखौ लानानै गोसोखांलाय गथायदों सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला रिपुन बरा आरो प्रद्युत बरद'लैनि दैदेननायाव महाजोदनि दैदेनगिरिफोरा मंगलबार खालि आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गखौ लोगो हमो आरो महाजोदनि दैदेनगिरिफोरा सागान होनाय गांसे गोसोखांलायखौ गथायो बबेखानि बे गोसोखांलायनि गेजेरजों फैगौ 2 मे खालारखालि आसाम विधानसभा बिसायख'थिनि भट साननाय बुब्लियाव माखासे बिथिंनि सायाव नोजोर होनो आरो माखासे हाबाफारिखौ मावफुंनो थाखाय खावलायो जाहाथे भट साननाय समाव बिजेपि मित्रजोटआ इभिएम टेम्पारखौ खालामनो हाया होननानै खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिदों आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बराया महाजोदा बिसायख'थि आय'गनो गथायनाय गोसोखांलायनि गेजेरजों मावफुंनो खावलायनाय हाबाफारिफोरा फारियै भट साननायाव बाहागो लानो गोनां सोरखारि मावफारियाफोरनि मुंखौ गावबा गाव बियाबनि बिजाथिनो फोरमायनांगोन इभिएम दिहुनना लाबोनाय समाव साफा थान्दै सोद्रोमाखौ नायनो होनांगोन इभिएमनि भट साननायनि सिगां पस्टेल बेलट्स एबसेन्ट भट इलेक्शन सार्टिफिकेट बायदिखौ सानग्रोनांगौ बेनि अनगायैबो गिबि राउन्ड भट सानखांना बेनि रिजाल्टखौ फोसावनायनि उनावसो नैथि राउन्डनि भट साननांगौ होननानै दाबि खालामदों महाजोदा गुबुन रायजोनिफ्राय उदांजों आसामाव फैनाय दावबायारिफोरनि थाखाय आसाम सोरखारा कर'नानि गोदान गाइडलाइन एबा सक फोसावदों सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गावनि अफिसियेल टुइटार एकाउन्टआव बे गोदान सकखौ फोसावदों गोदान सक बायदियै गुबुन रायजोनिफ्राय फैनाय उरां दावबायारिफोरा आसामाव कभिड टेस्ट खालामथारनांगोन
मिथिनो हानाय बादिब्ला गिबियाव उरां दावबायारिफोरा रेपिड एन्टिजेन टेस्ट खालामनांगोन। रेपिड एन्टिजेन टेस्टआव पजिटिभ रिजाल्ट मोनोब्ला हम आइसोलेसन एबा देहा फाहामसालियाव थानानै फाहामथाय लाहैनांगोन। नाथाय नेगेटिभ मोनोब्ला फिन आरटि-पिसिआर टेस्ट खालामनांगोन। बबेखानि आरटि-पिसिआर टेस्ट खालामनायनि उनाव साफ्रोमबो दावबायारिफोरनि आखायाव सावस्रि बिफाना स्टाम्प बुनानै हरगोन आरो बेनि रिजाल्ट ओंखारागौमानि क्वारेन्टाइनआव थानांगोन। आरटि-पिसिआर टेस्टआव कभिड पजिटिभ मोनोब्ला बै उरां दावबायारिया हम आइसोलेसनाव एबा देहा फाहामसालियाव थानानै फाहामथाय लानांगोन आरो नेगेटिभ मोनोब्ला कर'नानि माखासे गाइडलाइन आरो प्रट'कलखौ मानिनानै सरासनस्रा सुबुंफोरजों लोगोसे थानो हागोन। सुशील चन्द्रआ भारत हादरनि गोदान चिफ इलेक्शन कमिशनार महरै बिबान लाबाय। सुशील चन्द्रआ मंगलबारखालि भारत हादरनि 24थि इलेक्शन कमिशनार महरै बिबान रुजुनो। मुंख'नो गोनांदि 2021 मायथाइनि बिधान सभा बिसायख'थिया सोलिफुबाय थानाय समावनो भारत हादरनि चिफ इलेक्शन कमिशनारा सोलायबाय। इलेक्शन कमिशनार सुनील अरोराया आजिरा मोननायनि उनावनो भारतनि हादरगिरि रामनाथ कोविंदआ सुशील चन्द्रखौ भारत हादरनि गोदान चिफ इलेक्शन कमिशनार महरै थिसनथाय होयो। मोनथाम खोन्दोआव खुंजानाय आसाम बिधान सभा बिसायख'थिया जोबलांबाय आरो गोलाव समनि उनाव फैगौ 2 मे खालारखालिसो बिसायख'थिनि भट सानगोन। नाथाय दानिफ्रायनो हर्स ट्रेडिं आरो हटेल पलिटिक्सखौ लानानै रायजोनि राजखान्थिया दुंहाव जानानै दं। बे समावनो हेंथा दोलो एबा महाजननिफ्राय 2 मे खालि भट साननायाव इभिएम टेम्पारिं खालामनो हायै बादि माखासे हाबाफारि मावफुंनो थाखाय बिसायख'थि आय'गनो गोसोखांलाय गथायदों। नाथाय महाजननि बेबादि राजखान्थि खालामनाय आरो बिसायख'थि आय'गनो गोसोखांलाय गथायनायखौ डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गोख्रों रावजों सावरायदों। बबेखानि महाजनआ हर्स ट्रेडिंनि मुं लाना गावनि बिजाथिफोरखौ आसामनि बाहेरायाव दोनहैना फावथिनासो खालामदों। फावथिना खालामग्राफ्रा खालामबाय थाथों, नाथाय उननि समाव जाहाथे इभिएमखौ दाय हमा। जाय समाव बिसोर इभिएमनि दरजा मोखाङाव थाना नेनांगौ बे समावसो बिसोरो राजस्थानाव बेरायहैदों। साननैनि उनाव जेब्ला बिसायख'थियाव जेनगोन अब्ला गावसोर गैयैखौ खाबु लाना इभिएम सोलाय सोल' खालामदों होनना दाय फोनांब्ला जानाय नङा होननानै हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरिनि सिगाङाव महाजनखौ थांखिना बुंदों। दायो भारतआव कर'नानि गोदान जोलैया गिथाव महर लादों। बे जोलैजों साग्लोबजानाय अनजिमाया जोबोर खरायै बांगासिनो। बे बिथिङाव आरटि-पिसिआर टेस्टआबो जेबो खामानि होआखै। दिल्लीनि खायफा हस्पिटालनि बादिब्ला हस्पिटालाव ओरैबायदि बेरामि फैदों जेराव कर'नानि आखुखौ नुसेयावबो टेस्टआव नेगेटिभ फैगासिनो। खायफा बेरामिखौ खननै खनथाम टेस्ट खालामसेयावबो नेगेटिभ रिजाल्ट फैदों। बे बिथिङाव आकाश हेल्थ केयारनि डाइरेक्टर डक्टर आशीष चौधुरीया बुंदों दि बे साननैसो ओरैबायदि बेरामिफोर फैदों जाय लोमजानायजों लोगोसे हां लानायाव असुबिदा मोनो। बे बिथिङाव आकाश हेल्थ केयारनि डाइरेक्टर डक्टर आशीष चौधुरीया बुंदों दि बे साननैसो ओरैबायदि बेरामिफोर फैदों जाय लोमजानायजों लोगोसे हां लानायाव असुबिदा मोनो। बेनि थाखाय लंग्सनि सिटि स्केन खालामनायाव हाब्रु गाबनि एबा ग्रे कालारनि दागो बादि नुजादों। बेनो बे कर'नानि मिन्थिजाथाव आखु। आरो बुंबावदों दि बिब्दि बेरामिनि खुगा एबा गन्थंआव मोनसे बिदै रोखोमनि आगजुखौ लंग्ससिम लांनानै नमुनाखौ लानानै टेस्ट खालामब्लासो बे रोखोमनि कर'नाखौ हमनो हायो। थामहिनबा ब्रन्केलेभार लेवेज गुसुङै BAL आदबजों खालामब्लासो बे कर'नाखौ हमनो हायो। बेनिखायनो बे रोखोमनि कर'नाया जोबोरै गिथाव। इं 2021नि 14थि सिजन IPLआव कलकाता नाइट राइडार्सनि हेंथायै मुम्बाइ इन्डियान्सनि गिबि बादायलायनाया जोबोरैनो गोसो बोनो हादोंमोन। 10 रानजों देरहानो हानायनि उनाव मुम्बाइ इन्डियान्सनि केप्टेन रहित शर्माया बुङो दि डेड अभार्सआव गावनि हानजाया रान खालामनो हायाखैमोन। शर्माया बुंबावो कलकाता नाइट राइडार्सनि हेंथायै गावनि टीमआ 15 रान खम खालामदोंमोन। मैच प्रेजेन्टेशननि गेजेरजों रहितआ बुङो बेटिंनि समाव थासारिया जेरै दंमोन बे हिसाबैब्लाबो गेलेनाया देरहानायनि लामायावमोन। बिथाङा बुंबावो बे मेचनि गेजेरजों जों गावसोरखौनो फोथायनाय मोनगोन होननानै। बिथाङा गोब्राब पिचनि गेजेरजोंबो राफोद गेलेनायनि थाखाय सूर्य कुमार यादवखौ बाख्नायनायजों लोगोसे बुङो टीमआ जोबथि अभार्सआव रान खालामनायनि राहा लानांगोन। सुलुंनिफ्राय मोनथिनाय बादिब्ला शर्माया बुङो दि KKRआ जागायनायनि 10 अभार्सआव राफोद गेलेदोंमोन, नाथाय पावार प्लेनि उनावहाय राहुल चहरआ गाहाय उइकेटार हिसाबै जोंखौ देरहाहोबाय। कृणालाबो उनावहाय साबसिन गेलेदोंमोन। थार बुंनो थाङोब्ला गासै गेलेगिरिफोरानो बाख्नायजाथाव होननानै मुम्बाइ इन्डियान्सनि केप्टेन रहित शर्माया बुङो। दायो पठाननि शुटिंआव नुजाथिदों खैफोद। बलिउड इन्डास्ट्रियाव कर'ना भाइरासआ हां मोनै साग्लोबगासिनो। थेवबो बे समाव फिल्म शुटिं खालामनायखौ नुगासिनो। गुबुन फारसेथिं जायफोर फिल्म शुटिं सोलिबाय थादोंमोन बेफोरखौबो दोनथ'नाय नुनो मोन्दों। बे समाव पिंक भिलाया फ्रेश खौरां होदों दि शाहरुख खाननि फैनो गोनां पठान फिल्म शुटिंआव कर'ना साग्लोबदों। बेनि थाखाय शाहरुख खानआ गावखौनो क्वारेन्टाइन खालामबाय।
रिपर्टनि बादिब्ला पठान फिल्मनि लोगो मावथि सासेनि देहायाव करोना पजिटिव मोनदोंमोन, जायनि थाखाय यशराज बेनारआ फिल्म शुटिंखौ लाबथाथ'बाय। बे समाव शाहरुख खानआ करोना टेस्ट खालामदोंना खालामाखै बे खौराङा सोराङाव फैयाखै। शाहरुख खाननि अनगायैबो बे फिल्माव दीपिका आरो जन इब्राहिमखौबो नुनो मोनगोन। दायो बिथांमोना क्वारेन्टाइनआव थागोन ना थाया बे खौरांखौ मोजाङै मिन्थिना मोनाखै। सेटेलाइट फिल्मनि एक्ट्रेस राजकुमार रावनि गार्लफ्रेन्ड पत्रलेखानि बिफा अजित पलआ दायो गैलिया। पत्रलेखानि बिफा अजित पलआ हार्ट फेलनि थाखाय थांनाय समबाराव बुहुमखौ नागारलाङो। बे खौरांखौ फिसाजो पत्रलेखाया समबारनि मोनाबिलि समाव ससियेल मिडियायाव फोरमायो। खौरांखौ मोननानै माखासे एक्टर्स आरो अनसायगिरिफोरा मान बावनायजों लोगोसे दुखु फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।